दिनैनि क्लासाव गासैखौबो बरायबाय। दिनै बे क्लासाव आङो सोंथि थामखौ आं फोरोंनाय जागोन। बे सोंथि थामावहाय दङ मोननै स्लाय हांखोर समानथाय जरा। थारमाने मा मिथिगौ मोननै स्लाय हांखोर समानथाय जरा माने जोंहा बेवहाय सोलायस्लुआ मोननै थायो, जेरैहाय x आरो y बिदि मोननै सोलायस्लु। ओरैनो जों सोलायस्लु होनना बुङोब्ला माखौ बुजियो? जायखौ जों इंराजियाव भेरिएबल होनना बुंनाय जायो। सोलायस्लु होनना बुङोब्ला जों सोलायस्लुआ बेफोर जायो x, y, z बेफोरखौ जोङो सोलायस्लु होननानै बुंनाय जायो। नाथाय जों दायो मोननै सोलायस्लु हांखोर समानथाय जरा माने जोङो बे सोलायस्लुखौ जों मोननैल' लानाय जागोन। जेरैहाय मोनसे x सोलायस्लु गोनां आरो मोनसे y सोलायस्लु गोनां बेबायदि। थिग ओरैबायदि नाय twice x plus 3y plus 5 is equal to 0 नैबेखौ जों मोननै सोलायस्लुनाय हांखोर समानथाय जरा होननानै समानथाय होननानै बुंनाय जायो। जरा माने मोननै जागोन। साप'ज 3y plus 7 is equal to 0। दा बेवहाय मोननै सोलायस्लु थानाय मोननै समानथाय दङ, बेखायनो बेखौ जोङो मोननै सोलायस्लु थानाय हांखोर समानथाय जरा होननानै बुंनाय जादों। बेबायदि दा बेवहाय जोङो बे सोंथि 3.से बेवहाय जोङो मोननै सोलायस्लु थानाय हांखोर समानथाय जरा जों बेखौ बेवहाय जों खालामनो थांनांगोन। बे रावनिफ्राय जों नैबायदि समानथायखौ जों दानो हानांगोन। दा बेखायनो बेखौनो जों बुंनाय जादों मोननै सोलायस्लु थानाय हांखोर समानथाय जरा। बेखौ जोङो बेवहाय खालामहैनांगोन बिदि। बे एक्सारसाइज 3.1 नि सोंथि। ओमफ्राय से नाम्बार कुइसन। बे से नाम्बार कुइसनाव मा बुंनो थांदों? बिबारिया बिनि फिसाजोनो खिन्थायो 7 बोसोरनि सिगां आं बै समाव नों जेसेबां बैसो बेनि 7 फानमोन, आरोबाव दानिफ्राय 3 बोसोरनि उनाव नों जेसेबां बैसो जागोन आं नोंनि बैसोनि फानथाम जाहैगोन। बे थाथायखौ रोदा सानखान्थि आरो सावगारिजों दिन्थि होननानै बुंदों। थारमाने जों नैबायदि मोननै सोलायस्लु हांखोर समानथाय जरा बिदि जों दानांगोन। बेनि उनावहाय जोङो रोदा सानखान्थियारि बेखौनो बुंदों आरो सावगारि दिन्थि माने बेनिफ्राय जों ग्राफ होनानै दिन्थिनांगोन। थिग बिदि धरननि दायोहाय नायलांदो। दायोहाय बिबारिया बिनि फिसाजोनो खिन्थायो होननानै बुंदों 7 बोसोरनि सिगां आं बै समाव नों जेसेबां बैसो बेनि 7 फानमोन। बे मोनसे सेन्टेन्सनिफ्राय बेखिना जों बाथ्रानिफ्राय जोङो मोनसे हांखोआरि बा मोनसे जोङो बिदि हांखोआरि समानथाय जेरखम मोननै सोलायस्लु हांखोआरि समानथाय जों बेखौ बिदिखौ मोनगोन जों मोनसे। आरोबाव दानिफ्राय 3 बोसोरनि उनाव नों जेसेबां बैसो जागोन आं नोंनि बैसोनि फानथाम जाहैगोन। बेखिना जों सेन्टेन्सनिफ्राय जोङो बेखिना बाथ्रानिफ्राय बेखिना बाहागोनिफ्राय जों गुबुन मोनसे मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि बेखौ जों मोननो हागोन। दा बे थाथायखौ रोदा सानखान्थियारि दिन्थि बुंनाय माने नैबायदि मोननै समानथाय जों दिन्थिनो हानांगोन। बेनि उनावहाय सावगारि दिन्थि होनना बुङो। सावगारिजों माने ग्राफ होनानै जों दिन्थिबानो जागोन। अब्ला दायो नाय बिबारिया बिनि फिसाजोनो खिन्थायो होनना बुंदों 7 बोसोरनि सिगां आं बै समाव नों जेसेबां बैसो बेनि 7 फानमोन होनना बुंनायखौ जों खालामनोसै। दायोहाय बिसोरनि दानि बैसोफोरखौ जोङो मिथिनांगोन जे बिनि फिसाजोनि बैसो आरो बिबारिनि बैसो। थारमाने बिमा आरो फिसाजो बे बाथ्राखौ बुंनो थांदों। बेनिफ्राय जों हमनानै लानांगोन बिबारिनि दानि बैसो जों हमबाय लानोसै। हमबाय बिबारिनि दानि बैसो समान x बोसोर दा जाबाय थानाय सोलिबाय थानाय बिसोरो x बोसोर होननानै जोङो हमनानै लाबाय। बेनि उनावहाय बिबारिनि फिसाजोनि बैसो बिबारिनि फिसाजोनि दानि बैसो बिबारिनि फिसाजोनि दानि बैसो समान y बोसोर बिदि जों हमनानै लाबाय। बेनि उनावहाय बिसोरनि 7 बोसोरनि सिगां बिसोरनि बैसोआ बेसेबां बेखौ जों दिहुननांगोन। 7 बोसोरनि सिगां बे बिबारिनि
बैसोआ बेसेबां आरो बिबारनि फिसाजोनि बैसोआ बेसेबां जोङो बेखौ दिहुननांगोन। 7 बोसोर सिगांबा मोनसे बाथ्रा गोसोआव लाखिनांगोन, जेरै हमनानै लाबाय नोंनि दानि बैसोआ 15 बोसोर, नोंनि दानि बैसोआ 15 बोसोर, अब्ला नोंनि 7 बोसोरनि सिगां बैसोआ बेसेबां जागोन नों बेखौ दिहुननांगौ। माय दिहुननांगोन नोङो 7खौ दानख'नानै होनांगोन बेनिफ्राय। 7 बोसोरनि सिगां 7 बोसोरनि सिगां बिबारिनि बैसो समान x - 7 बोसोर दानख'नानै होनांगोन x - 7 बोसोर सिगां होननानै बुङोब्ला दानख'नानै नांगौ। बेनि उनावहाय बिबारिनि फिसाजोनि बैसोखौबो दानख'नानै होनांगोन। बिबारिनि दानि बैसोआ y बोसोरमोन, बे y निफ्राय 7खौ दानख'नानै होनांगोन। बिबारिनि फिसाजोनि बैसो समान जागोन y - 7 बोसोर। बेनि उनावहाय सोंथियाव बुंदो 7 बोसोरनि सिगां आं बै समाव नों जेसेबां बैसो बेनि 7 फानमोन। बेखिनि बाथ्रानिफ्राय जोङो मोनसे हांखोआरि समानथायखौ जोङो मोननो हागोन। अब्ला 7 बोसोरनि सिगां आं बै समाव नों जेसेबां बैसो बेनि 7 फानमोन बे बाथ्राखौ सोर बुंदो? बिबारिया बुंदो। थारमाने बिबारिनि बिमाया बुंदो। अब्ला बिमानि बैसोजों आरो फिसाजोनि बैसोजों समान खालामनांगौब्ला जोङो नैबायदि बाथ्राखौ जों मोनदों। बेखौनो जों समानथाय होननानै बुंनाय जायो। जेरै बिबारिनि बैसोआ x, जों सोंथि बायदिब्ला लिरगोनांगोन। सोंथि बायदिब्ला सोंथियाव बुंदो सोंथि बायदिब्ला जोङो बिबारिनि बैसोआ थारमाने बिबारिनि बैसोआ बिनि फिसाजोनि 7 फानमोन होनना बुंदों। बिबारिनि बैसो बियो ओमफ्राय फिसाजोनि बैसोआ बेसेबां मोनगोन जोङो y - 7 बिदि बोसोर। अब्ला बिबारिनि बैसोआ बिनि फिसाजोनि बैसोनि 7 फान होनना बुंनाय लोगो बिनि फिसाजोनि बैसोजों जों 7खौ जोङो सानजाबनानै होनांगोन। बिदि 7खौ जोङो सानजाबनानै होबाय। थारमाने बेखौनो बुंदो बिबारिया बिनि फिसाजोनो खिन्थायो 7 बोसोरनि सिगां आं बै समाव नों जेसेबां बैसो बेनि 7 फानमोन। थारमाने बिबारिनि बैसोआ x - 7 आरो बिनि फिसाजोनि बैसोआ y - 7। बिबारिया बिनि फिसाजोनि बैसोनि 7 फान। बेखायनो बिबारिनि बैसोआ बिनि फिसाजोनि बैसोजों समान जानांगौबा बिनि फिसाजोनि बैसोजों 7खौ जों सानजाबना होनांगोन। बिदि x - 7 = 7 × y, 7y plus minus 7 49 implies x। जोङो स्लाइसल' हांखोआरिखौ जोङो आगसि फारसे लाबोनोसै, ओमफ्राय बेखौ आगदा फारसे लांनोसै। प्लास आरो माइनास जाबाय स्लाइसल' गैयैखौ जोङो लांनोसै -49 माइनास प्लास 7 implies x - 7y -, प्लास माइनास मा जागोन माइनास खालामनांगोन। मानो माइनास खालामनो सिना बेलेग नैबे दानख'था नैबे दाजाबथा बिदि दाजाबथा दानख'था बिदि सिना जुदि बेलेग गुबुन जायोबा डिफारेन्ट जायोब्ला जों मा खालामनांगौ जोङो माइनास खालामनांगौ। बेखौ गोसोआव लाखिनांगोन। आरो जुदि साइना सेम माइनास जानायमोनबा अब्ला जों मा खालामगोन जों दाजाबगोन। माइनास हारखौ बुजायो। जेनेबा नोङो 49 रुपिस थादों साप'ज, ओमफ्राय नोङो 7 रुपिस थादों। जुदि माइनास जायोब्ला अब्ला माने माइनास जोङो मा खालामनांगौ प्लास खालामनांगौ। नाथाय नैबेयावहाय माइनास बेयो प्लास सिना डिफारेन्ट गुबुनब्ला 49 निफ्राय 7 जों माइनास खालामब्ला बेसेबां जागोन 42 जागोन। अब्ला जोङो मोनसे हांखोआरि समानथायखौ जोङो मोननो हाबाय जाय मोननै सोलायस्लु गोनां। अब्ला जोङो मोनसे समानथायनिफ्राय बेनिफ्राय जोङो मोनसे से नं समानथाय होना लाबाय। मानो होनबा बेखौ जों उनावहाय नांगौ जागोन। बे हिसाबै जोङो बेखौ होनानै लाबाय। दायो नेक्स्ट नोंसोर बेफोरखौ गासिबो बहियाव लिरनानै लाला मोजाङै। आं दायोहाय बेखिनिखौ मोननानै गुबुनखौ लिरनोसै। जों मोनसे जि समानथाय बेखौ जों मोनबाय। बेनि उनावहाय जों बे आरोबाव दानिफ्राय 3 बोसोरनि उनाव
बेसेबां बैसो बेनि बैसोनि फानथाम जाहैगोन होनना बुंनाय बेखिनि बाथ्रानिफ्राय जोङो बिदि मोनसे जोङो लिरस'नाङा बेखिनिखौ लिरस'नाङा जोंनिफ्राय नायलां बे दोनखायो बेखिनिखौ लिरनाङा दायोहाय आरोबाव होनना बुंदो आरोबाव दानिफ्राय 3 बोसोरनि उनाव 3 बोसोरनि उनाव आरोबाव 3 बोसोरनि उनाव 3 बोसोरनि उनाव होनबाथाय मा खालामनांगौ खन्थाइ गोसोआव लाखि हमनानै लाबाय नोंनि दानि बैसोआ 15 बोसोर अब्ला 3 बोसोरनि उनावहाय होनना बुंनाय लोगो मा खालामनांगोन नोङो प्लास खालामनांगोन 3 बोसोरनि बैसो जाहैगोन प्लास खालामनांगोन 18 बोसोर जाहैगोन थिग धरननि दा बिदिनो बिबारनि दानि बैसोनि एक्स ना मिथिगौ अब्ला 3 बोसोरनि उनावहाय मा जागोन बिबारनि बैसोआ एक्स प्लास 3 थिग धरननि जागोन गोसोआव लाखि 3 बोसोरनि उनाव बिबारिनि बैसो 3 बोसोरनि उनाव बिबारिनि बैसो समान एक्स प्लास 3 बोसोर 3 बोसोरनि उनाव बिबारिनि फिसाजोनि बैसो बिबारिनि फिसाजोनि बैसो बिबारिनि फिसाजोनि बैसो समान y प्लस 3 बोसोर बिदि दा बेनिफ्राय जोङो समानथायखौ जों दिहुननोसै दानिफ्राय 3 बोसोरनि उनाव नों बेसेबां बैसो बेनि आं नोंनि बैसोनि फानथाम जाहैगोन होनना बुंदों थारमाने बिबारिया बिनि फिसाजोनि बैसोजों समान जानांगौब्ला फानथाम बिनि फिसाजोजों सानजाबनो नांगोन बेयो दायो नाय सोंथि बायदिब्ला बिनि बिबारिनि तारमाने बिबारिनि बैसोआ x प्लस 3 बिनि फिसाजोनि बैसोआ y प्लस 3 बिनि फिसाजोनि बैसोनि फानथाम जाहैगोन माने 3 खौ जोङो सानजाबनानै होनांगोन तारमाने y प्लस 3 होल इनटु b होल इनटु b सिमखौ होनांगोन होआब्ला जोंना भुल जागोन दाहाय x जोंना -7 बेखौ नांगौ जागोन जोंनो मा मोजां जागोन होनना लानोसै जोङो x माइनास 7y इक्वल माइनास 42 बेखौ नांगौ जागोन x माइनास 7y इक्वल माइनास 42 बेखौ जोङो नांगौ जागोन बे हिसाबै जों लिरना लाखिथ'बाय जोङो बेखौ implies x plus 3 is equal to 3 into y thrice y plus 3 3 9 implies x plus 3 ओरैफोर टाइमा जागोन minus 3y equal to 9 जों लाखिबाय ओरैहाय लिरनोसै जोङो ओरैहाय implies x minus 3y ओरैहाय जों दहायनो केप्सन लांनो हागौमोन जों सोलाय-सोल' हांखोआरि अनजिमा थायैखौ जोङो आगसिनिफ्राय आगदा लांनोसै x minus 3y is equal to 9 निफ्राय 6 दा बेहाय जोंनि नं समाथाय नांला उननि मानि थाखाय जोंनो नांगौ जागोन बेखायनो नं समाथाय नांलाबाय दायोहाय जोंखौ बुंदोंमोन मादिनो बे थाथायखौ रोदा सानखान्थि आरो सावगारि दिन्थिथावनाय रोदा सानखान्थियारि दिन्थिथिनायाव जों माब्ला जोङो रोदा सानखान्थियारि जोङो बेखौ मोननो हाबाय जेरै x minus 7 y minus 42 आगोलाव मोन्दोंमोन जोङो जायखौ जों 1 नं समाथाय होनना लादोंमोन जोङो बेखौ बेनि उनावहाय दायोहाय 2 नं समाथाय x minus 3y is equal to 6 बेखौ मोनबाय अब्ला बे मोननै समानथायानो जों दिहुननो गोनां रोदा सानखान्थियारि अब्ला जों दायो जागायनोसै दिहुननो गोनां बेखायनो दिहुननो गोनां रोदा सानखान्थियारि
रोदा सानखान्थिया जाबाय x minus 7y is equal to minus 42 आरो मोनसेया x minus 3y is equal to 6 बेयो बेखिनिया जाथबाय बिनि उनावहाय बे थाथायखौ जों सावगारिजों दिन्थिदो बा सावगारि दिन्थिनांगौबा जोङो बेखौ ग्राफ बिलायाव जोङो बोनानै दिन्थिनांगौ दायो जों बेनिफ्राय बे मोननै समानथायनिफ्राय जोङो टेबल जे x नि मान y नि मान बिदि होनानै मोनफा बिन्दो जों दिहुनना लागोन x आरो y नि मान बिदिनो x y नि मान बिदि दिहुननानै जों मोनफा टेबल बनायो जों बिदि टेबल बनायनानै बेनिफ्राय जोङो ग्राफआव फज'बानो बिन्दोखौ फज'बानो जोङो बे सावगारिजों दिन्थि होनना बुंनाय बेखौ जों मोननो हागोन से नं समानथायनिफ्राय से नं मा दंमोन x minus 7y जों minus 42 दङमोन दायो जों x नि मानखौ दिहुनोबा जों x खौ लाखिनांगोन ओरैहाय जोङो minus 7y खौ थांबाथाय मा जागोन minus 42 दंखायोमोन आगसिनिफ्राय आगदायाव थाङोबा plus 7y implies x equal to minus जों बिदि खालामना दोनबाबो जागोन जोङो नांथ'ला सानदे बिदि जोङो मोनसे x equal to minus 42 plus 7 बिदि जों मोनसे समानथाय मोनबाय बिनिफ्राय जों x नि भेलु दिहुननो हागोन जुदि y नि भेलुखौ जोङो माबा मोनसे जुदि मान लायोबा जायखिजाया जों मान लानो हायो x नि भेलुखौ जों x नि मानखौ जों जायखिजाया लानानै नोङो गोसो बायदि 0 बो लानो हायो 1 बो लानो हायो नोंनि गोसो बायदि जि गोसो जायो बेखौ लानो हायो दा बेखायनो जोङो बेनिफ्राय जोङो होननायखौ नांगौ जागोन बे समानथायखौ जों सायख'नानै x minus 3y 6 बेखौ नांगौ जागोन बे 9 नं समानथायमोन दायो बेनिफ्राय जों मोनसे टेबोल जों मोननो हागोन टेबोल जों बनायनानै साजायनानै टेबोलखौ जों मोनथाम बिन्दो दिहुनना लागोन बेनिफ्राय जोङो मोननै बिन्दोबो दिहुनना लानो हायो जों मोनथामबो दिहुनना लाबा मोजां जायो मोनथाम खालामबा साबसिन जायो दायो नाय जों y नि जायखिजाया मान लायोबा जों x नि मानखौ जों मोननो हायो बेखायनो थामहिनबा जों y नि मानखौ जों लानो जायखिजाया y is equal to नाथाय मोनसे बाथ्रा गोसोआव लाखिनांगोन जे x नि मान आरो y नि मान बे मान मोननाया समब्रा-समब्रि मान जानांगोन जे खाथि मान जानांगोन जेरैबायदि मान लाबाय x नि माना 5 जायोब्ला y नि माना 9 बिदि जानो हायो नाथाय मोनसे बाथ्रा जुदि x नि माना 5 नाथाय y नि माना 40 बिदि जायोबाथाय गोबां फाराग जायो x नि माना साप'ज x नि माना जुदि 5 y नि माना जुदि 40 बिदि जायोबा गोबां डिफारेन्स जायो बेनि फारागथिया गोबां जायो बेखायनो मोनसे बाथ्रा गोसोआव लाखिनांगोन बे मान मोननाया समब्रा-समब्रि जेरैबायदि x नि माना 7 जायोबा y नि माना 10 बिदि जागोन बे समब्रा-समब्रि जानांगोन थिग बेखायनो जों बिदि सेस्था खालामनांगोन जुदि जों y नि मानखौ जों 0 लायोबा x नि मानखौ जों बेसेबां मोनगोन minus 42 मोनगोन अब्ला 0 आरो 42 बे फारागथि माना गोबां जायो दा बेखायनो जों समब्रा-समब्रि मान खालामनो सेस्था खालामनांगोन दा बेखायनो बिनि सायाव जोङो खालामनानै बे मानफोरखौ जों हमनानै जोङो बेवहाय फज'नानै जोङो बे x आरो y बेनि मानफोरखौ जों दिहुननो हायो ओमफ्राय जों y is equal to बेसेबां हमनो जों समब्रा-समब्रि नांगोन 7 खालामबाय y is equal to 7 जायोब्ला जों नैबे समानथायनिफ्राय बेखौ जों समानथाय बोना लानो हायोमोन जों बेखौ 3 नं समानथाय बिदि बोनानै लानो हायो y 7 जायोब्ला 3 implies 3 निफ्राय होनना बुंनाय जादों 3 नं समानथायनिफ्राय 3 नं समानथाय माने x equal to minus 42 plus 7y is equal to minus 42 plus 7 y नि माना 7 एल फज'नो हागोन minus 42 7 7 49 अब्ला दायो नाय नै माइनास बे प्लास सिना बेलेग दाजानायफोरा 49 निफ्राय 42 खौ जों माइनास खालामनांगोन बा 49 निफ्राय 42 माइनास खालामनांगोन जागोन 7 प्लास 7 y नि माना जुदि 7 जायोब्ला x नि मानाबो 7 बिदि जायो थिग बिदिनो नेक्स्ट y is equal to 6 जायोब्ला
y 6 जायोब्ला y is equal to 6 जायोब्ला मानिफ्राय 3 implies 3 नं समानथायनिफ्राय नंदो x is equal to minus 42 plus 7 y नि माना बेसेबां 6 मिजा 4 जाना बाय जों बिदि minus 42 plus 7 6 स्नो द बेसेबां जायो 42 इदिनो माइनास प्लास नेब्ला दानख'ना बाथाय 0 जागोन y आ जुदि 6 जायो अब्ला x आ 0 बिदि जायो बेनि उनावहाय रायनायसै जों दायो ओरैजा y is equal to मा मान लानो गोसो लानो हायो y is equal to बेसेबां लानो 5 लाबाथाय 35 5 kan y is equal to 5 जायोब्ला y is equal to 5 जायोब्ला y is equal to 5 जायोब्ला 3 implies 3 नंनिफ्राय 3 नं समानथाय मादोंमोन नैबे x equal to minus 42 plus 7 y नि माना बेसेबां 5 खौ जानो हागोन जों दायो minus 42 plus 7 5 35 स्नि जाबा 35 माइनास प्लास नेबेलेबल दानख'नांगोन जों गोदोनिफ्राय नांगौ 42 निफ्राय 35 माइनास खालामनांगौ जेथो लांबा 12 जोंफ्रा बारनांगौ बेसेबां जागोन 7 जागोन नैबे माइनास नैबे प्लास माइनास थारा बुरजा जाना दङ अब्ला माइनास 7 जागोन बेवहाय माइनास 7 बिदि लिरजागोन नायहाय y नि माना 5 जायोबा x नि माना माइनास 7 बिदि जायो जोङो से नं समानथायनिफ्राय जोङो मोनसे टेबलखौ जोङो मोननो हाबाय नेक्स्ट जोङो 2 नं समानथायनिफ्राय लिरगोन जों बेनिफ्राय जों 2 नं समानथायनिफ्राय बिदि जोङो लिरगोन 2 नं समानथायनिफ्राय 2 नं समानथाय मा दङमोन जोंहा x minus 3y is equal to 6 बेमोन implies जों x खौ लाखिनोसै minus 3y थांबाथाय मा जागोन plus 3y plus 6 ओरै दङमोन दा बेनिफ्राय जोङो बेखौ जोङो 4 नं समानथायनाव लानो हायो दा बेनिफ्राय जोङो मोनसे टेबल जोङो बानायलायगोन आरो x y जों बेखौ a b c बिन्दो लायो d e f बिदि दायोहाय 4 नं समानथायनिफ्राय 4 implies होननानैसो जों दायो सरि y नि मानखौ जोङो दा बेवहायबो जायखिजाया मान लानो हायो नाथाय मोनसे बाथ्रा गोसोआव लाखिनो बाय समब्रा समब्रि फार्स्टथिं देरसिन मान फार्स्टथिं दुइसिन मान जों हमना लाबाय x नि माना देरसिनथाय जादों y नि माना दुइसिनथाय जादों बिदि जायोबा मा जागोन बेना बाय जों ग्राफ बनायाव एसे उसुबिदा जायो बेखायनो x आरो y बे माना बाय खाथि खाथि समब्रा समब्रि बिदि मान जानांगोन दा बेखायनो y नि मानखौ जों जायखिजाया मान लानो हागोन y is equal to 0 जायोब्ला y is equal to 0 जायोब्ला 4 implies 4 नं समानथायनिफ्राय बेवहाय x is equal to 3y plus 6 बिदि जादों is equal to y नि माना बेसेबां 0 plus 6 3 लाथिख' लाथिख' 6 जागोन तारमाने y नि माना लाथिख' जायोबा x नि माना बेसेबां जादों 6 बिदि जायो थिग बिदिनो y is equal to बेसेबां हमनो गोसो नों हमनो हायो नेगेटिभ लानो हायो नेगेटिभ भ्यालु नेगेटिभ 1 जायोब्ला दानख'था मानबो जों लानो हायो दानख'से जायोब्ला 4 implies 4 नंनिफ्राय x equal to 3 y नि माना negative 1 plus 6 बिदि plus into minus 3 plus 6 नैबे दानख'था बेयो दाजाबथा सिना बेलेग बेलेग अब्ला जों दानख'नांगोन द'नि बाथ्रा न'खौ जागोन 3 दाजाबा गिदिर दानख'आ फिसा अब्ला दाजाबथासिन जागोन बेवहाय दाजाबमान जागोन तारमाने y is equal to negative 1 जायोब्ला x equal to 3 दाजाबथा 3 जायो थिग बिदिनो ओरैहाय लिरनोसै आं दायो ओरैहाय लिरनोसै y is equal to मा मान फैगोन
y जुगलु दानख' 2 खौनो फजनसिन दायो दानख' 3 जायोब्ला गोसोबायदि लानो हायो ना दानख' 2 बो लानो हायोमोन दानख' 4 बो लानो हायो जेबो नङा नाथाय x आरो y बे मान मोननाय समब्रा समब्रि बिदि जानांगोन दा 4 implies 4 नंनिफ्राय जोङो 4 नं समानथाया मा दंमोन बेखौ नाय बेमोन x is equal to 3 y को डाइरेक्ट लिखनोसै -3 ब्रैकेट नांगोन याव +6 बिदिनो is equal to plus into minus 3 3 9 plus 6 दानख'थाय बे दाजाबथा स्नेप लेबल दानख'नांगोन 9 निफ्राय 6 दानख'बा बेसेबां जागोन 3 जागोन थारमाने दानख'आ देरसिन बेखायनो दानख'सिन बेवहाय जागोन y is equal to -3 जायोब्ला x आबो -3 मोननैबो माइनास बिदि मान जादों अब्ला बेनिफ्राय जोङो बिदि मोननै समानथायनिफ्राय जों मोननै टेबल मोननो हाबाय अब्ला बे टेबलनिफ्राय जोङो ग्राफ बिलायाव जों ग्राफखौ जों फज'नो हागोन बा सावगारिखौ जों दायो बे सावगारि बिदिन्थि होनना बुंदों बेखौ जोङो मोननो हागोन दायो नायदो दायो जों ग्राफखौ बोनो थांसै दायोहाय आंनावहाय ग्राफ बिदि गिदिर ग्राफ गैया बे हिसाबै आङो बे बर्डआवनो जोङो ग्राफ बायदि खालामनानै बोनोसै बेहाय बे मोननै जों अक्षखौ बोना लानांगोन ग्राफ बिलाइ गैया हिसाबै x dash y dash o बिदि अक्ष दोंनै थायो बेनिनो बे मिरु बिन्दुनिफ्राय आगदा फारसे x नि मान दाजाबथामोन ओमफ्राय बे मिरुनिफ्राय ओरै आगसि फारसे दानख'थामखौ फज'यो थिग नङा बे मिरुनिफ्राय सा फारसे गोजौ फारसे y थायो y नि दाजाबथामखौ फज'यो बेनिफ्राय नै मिरुनि गाहाय फारसे दानख'थामखौ फज'यो बिदि जों बेखौ आगोलाव क्लास 9 मोनबोखाबाय जोङो ग्राफ गैयै हिसाबै जों बेवहाय जोङो जानथाय हिसाबै मोनफा मोनफा जोङो सानगुदि हमनानै लागोन बेनिफ्राय एनालिसिस 1 2 3 4 5 6 7 x नि बयनिख्रुइ देरसिन माना बेसेबां जाना दं बेवहाय 7 प्लास हिसाबै दाजाबथा हिसाबै दानख'थाय हिसाबै x नि बेसेबां मान जाना दं हाइस्ट देरसिन मोना 7 दानख' 7 -7 1 2 3 4 5 6 7 ओरैहाय समान समान जानथाय बेनिफ्राय बेसिम बिदिनो थिग थिग ओरैहायबो ओरै खालामो जोङो 1 2 y नि बयनिख्रुइ देरसिन दानख'था माना बेसेबां 3 आलासि -3 आलासि नायालासि दाजाबथा माना y नि 7 समान गोजान बेनिफ्राय जेमान गोजान ओरै जेमान गोजान जेमान जानथाय ओरै 1 2 3 4 5 6 7 तारमाने 1 2 3 4 5 6 7 1 2 3 4 5 6 7 दानख' 1 दानख' 2 दानख' 3 दानख' 4 दानख' 5 दानख' 6 दानख' 7 ओरैहाय बेसेबां दानख' 1 दानख' 2 दानख' 3 बिदि अब्ला बेवहाय जोङो से नं टेबल नैबे 2 नं टेबल से नं टेबलनिफ्राय जोङो ए बिन्दोआव x नि माना 7 y नि माना 7 बेखौ फज'नोसै x नि माना 7 y नि मानाबो 7 अब्ला ओरैहाय ओरै सिदा जों नाहरनांगोन ओरैहायबो y निफ्रायबो ओरै सिदा जानांगोन जों ग्राफ बिलाइ मोनबा साबसिन जागौमोन गोसोलाखि ओरैहाय नैबेफोराव जागोन जोंहा बे बिन्दोआनो फैबाय आरो सिदा बेनिफ्रायबो ओरैहाय सिदा थोंजों बे जानांगोन बे बिन्दो ए बिन्दो जाबाय बेनि उनाव बे 0 6 x नि माना 0 y नि माना 6 ओरैहाय बारायनांगोन 6 लासे x आ बारायनाय नङा ओरै मानो होनबा 0 y नि माना 6 अब्ला 1 2 नि 6 आ दोनखायो ना नैबे बिन्दोआ बे बिन्दोआनो जाबाय b बिन्दो बेवहाय 6 मोन
नैबे 6 मोन बे बी बिन्दो बी बिन्दो बेसे जानांगौ बेवहाय 0 x नि मानखौ गिबियाव लिरग्रोनांगौ बेनि उनावहाय y नि मानखौ उनावहाय लिरो y नि माना 6 बिदि थिग a बिन्दोआव मामोन जोंना a बिन्दोआव मोननैबो x आबो 7 y आबो 7 मोननैबो 7 7 बिनि उनावहाय c नि मा x नि मा दानख' 7 दोङो दानख' 7 आनो ओरै बेखिनियाव जागोन 5 आ ओरै गोजौहाय ओरै जानांगोन ओरै ओमफ्राय सिदा जों ओरैनो हरनांगोन ओरैहायबो आरो सिदा ओरै सिदा फै जानांगोन नैफोराव जागोन नैबे c बिन्दो -7, 5 जोङो मोननै बिन्दो लानानैबो दाजाबना अब्ला हांखोखौ जों मोनगोन दा मोनथाम लायोब्ला साबसिन जायो बेखायनो आं मोनथाम लाबाय बेवहाय मोनथाम बिन्दोखौ लाबाय जाहाथे जों उननि बेसांथि बेवहाय जों मोनथाम बिन्दो लानानै बनायनाय जागोन बेखायनो मोनथाम बिन्दोखौ लाबाय आङो दायोहाय बे मोनथाम बिन्दोखौ जों दाजाबना होयोब्ला जों दोंसे हांखोखौ मोनगोन ओरैहाय सिदा जानांगोन बेवहाय सिदा थांनाय जानांगोन जुदि सिदा थाङाबा मा जागोन ओमफ्राय बेखौ बुजि मोननांगोन बेयो गोरोन्थि जादों जेरैहाय हमनानै लाबाय बिन्दोनि मोनसे बिन्दो दंमोन बिन्दो ओरैहाय मोनसे दोङो बिन्दो ओरैहाय मोनसे दोङो अब्ला बिदि जायोब्ला खोथा गोसोआव लाखि बियो बानायनाया बे मा जादों गोरोन्थि जादों होननानै बुजि मोननांगोन दा जों दोंसे हांखो खोन्दो मोनबाय नाम मा दोननो हायो बेखौ बिदि हांखो खोन्दोखौ जों मोनबाय थारमाने मोनसे हांखोआरि समानथायनिफ्राय जोङो दोंसे हांखो मोनबाय आरो गुबुन मोनसे जोङो समानथाय दंबाय x - 3y थारमाने = 6 बेनिफ्राय जों मोनसे टेबोल गुबुन मोनसे टेबोल दोनदों अब्ला बेनिफ्रायबो जों दोंसे हांखो जोङो मोननो हागौ दायोहाय बे खालामनोसै जों दायो जों x 6 y 0 x 6 ओरैहाय x 6 आगदा फारसे फैगोन y 0 y गोजौथिंबो थांलिया गाहायथिंबो फैलिया अब्ला बेयावनो थागोन बायदि बे d बिन्दो बेनि उनावहाय e बिन्दो 3 -1 e आवहाय e बिन्दो x नि माना 3 y नि माना दानख'थासे ओरैहाय दानख'से आरो नैनिफ्राय सिदा बेवहाय जागोन नै मामोन d बिन्दोमोन d बिन्दो x नि माना 6,0 इनिफ्राय e बिन्दोआ बेसेबांमोन 3,-1 थिग f बिन्दोआ मा -3 थारमाने x आबो दानख'था आरो y आबो दानख'था अब्ला ओरैहाय दानख'था मोननैबो दानख'था बेवहाय जागोन साप'ज मोननैबो -3 बिथिंबो x आबो -3 ओरै सिदा जोङो बेवहाय बिन्दो f बिन्दो -3,-3 बिदि अब्ला बेखिनि बाहागोखौ जों गासैखौबो ओरैहाय दाजाबनानै हो ओरै सिदा जानांगोन बिदि हांखो खोन्दोखौ जोङो मोनबाय PQ आरो S होनना दोननो हायो जोङो अब्ला बेनो जोंना बोनो गोनां सावगारि बेखिनियानो